9 नं बनरगाव ब्लक BPFनि मावखुलि बेखेवनाय लोगोसे जयनिं हाबाफारि। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 100नि बांसिन सोद्रोमाफोरा BPFआव हाबफैदों। फैगौ BTC बिसायख'थिनि थाखाय बनरगाव बियाबाव जानजि खाफ्रादों BPF दोलोआ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 9 नं बनरगाव BTC बियाबाव देरहानांगौनि थांखिजों BPF दोलोआ दासान्दि थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो थादों। थांनाय खेबब्रै BTC बिसायख'थियाव BPFनि टिकेट लानानै देरहाबोबाय थानाय 9 नं बनरगाव बियाबखौ बे खेबनि फैगौ BTC बिसायख'थियावबो दखल खालामनायनि थांखिजों गोख्रोङै खामानि मावगासिनो थादों बनरगाव बियाबनि BPFनि दैदेनगिरि मावथिफोरा। बेबायदिनो खामानि मावनायाव साबसिन जानाय बायदि दिनै चन्द्रपारायाव बनरगाव ब्लक आरो दाउलिगुरि प्राइमारिनि BPF मावखुलिखौ बेखेवनाय जायो। फैगौ BTC बिसायख'थिनि थाखाय BPF दोलोनिफ्राय बिजाथि दाबिदार कुमुद चन्द्र नार्जारिया ब्लक अफिसखौ गोजा रिबन हास'नानै बेखेवनानै होयो। मख'नाय जायोदि BPF दोलोनिफ्राय बिजाथि दाबिदार कुमुद नार्जारिया बनरगाव बियाबनि रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो थुलुंगा होनायाव देग्लायनि BTC बिसायख'थियाव बनरगाव बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनो थाखाय आवगायदों। BTCनि थांनाय खेबब्रै बिसायख'थियाव BPFआ जेरैबायदि रायजो राजाफोरनि मददजों देरहादों बे खेबनि बिसायख'थियावबो BPFनि बिजाथियानो देरहागोनखौ रोखा फोथायथि लादों आरो बनरगाव बियाबाव दासिमबो BPF दोलोआ 70% भटार्सफोरखौ दं होननानै फोरमायो बिथां कुमुद नार्जारिया। बनरगाव 9 नं बनरगाव समस्तिनि थाखाय मोनसे जारिमिनारि दिन, गोथार दिन। दिनै बे टेस्ट मे खालि जोंनि बे बनरगाव ब्लक अफिसखौ जोङो दिनै खुलिनो हाहैबाय। लोगोसेयैनो बेजों बहाय दाउलिगुरि प्राइमारि हिसाबैबो जोङो अफिसखौ दाजाबफानाय जागोन। जिहेतु जोंनि इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि जाबोगासिनो दङ। दा बेनि थाखाय जोंनो ज' सावरायलायनायनि डिसिसन लानायनि मोनसे प्लेटफर्म नांगौ। बे प्लेटफर्मानो जाहैबाय अफिस। जोङो आगोलनिफ्रायनो नाजाबाय थादोंमोन, खिन्थु ओरै फारसेथिं जे मिटिं सिटिं बायदिसिना माबानि थाखाय टाइमखौ मोनथ'वाखैमोन। दिनै खिन्थु जोङो खुब गोजोनथाव बाथ्रा, दिनै जोंनि ब्लक लेभेलजों लोगोसे रायजो राजाफोरनि बायदिसिना सावरायनो गोनांफोरखौ जोङो बेवहाय जिरायनानैनो सावरायलायनानै जोंनि फैबाय थानाय इलेक्सननि प्लेन पलिसिफोरखौ बानायनो हागोन। बेनि थाखाय जोङो खुब गोजोननाय मोनदों। 4-5 मासनि आगोलनिफ्रायनो CWC प्लास PMB पलिसि मेकिं बडिनिफ्राय मोनसे बिथोन दङ। इलेक्सना जिहेतु फैगासिनो दङ, बेनि थाखायनो जोंनि गासै कर्मकर्ता गामि लेभेलनिफ्राय आरम्भ खालामनानै सेन्ट्रेल लेभेलसिम जोंनि BPF दोलोनि दैदेनगिरि मावफारिया, बुथ लेभेलनि मावफारिया, ब्लक लेभेलनि मावफारिया, प्राइमारि लेभेलनि मावफारियाफोरखौ बिथोन होदों। बे हिसाबै जोंबो बा आंबो नैबे ब्लक लेभेलनि दैदेनगिरिफोर, प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरिफोरजों जोङो सिडिउल प्रग्राम बानाय राजुहुवा मिटिं बानायदों। लोगोसे जोङो दा बुथ लेभेलावबो हाबे मिटिं खालामगासिनो दङ आरो जोंहा सम सम हाउस टु हाउस न'खर न'खर हाबनानै जों माबागासिनो दङ। बेवहाय हाबनानै नुनानै रायलायनायनि गेजेरजों गोबां मोनसे पजिटिभ नुदों। रायजो राजाफ्रा गासिबो लुबैदों बे बाराव BPFखौनो नांगौ। BPFखौ जोङो जेरैखि जाया लाबोफिनगोन। बेबायदि रेसपन्सखौ नुनानै आंबो सासे बिजाथि हिसाबै दाबिदार हिसाबै बिराद इत्सुक जादों। लोगोसेयै आंनि ब्लकनि टिम बिथांमोननि जे स्पिरिट बेबो आंखौ जथेस्थ' इनकारेज होदों। ओमफ्राय बे बिथिंनिफ्राय जे गिदिंनानै आं नुनो मोनदों बुहुद पजिटिभ। स्पेसियेलि जोंनि बनरगाव समस्ति जे 9 नं बनरगाव समस्तिया दिनैसिम खनबा जागोन नैबे इलेक्सना बहाय खेबसेबो जेनफेराखै। बे बारावबो जोङो जेना, मानो होननानै बुङोब्ला
जोङो भटार एनालिसिस खालामनानैबो मोनदों जोंनि भटार्सआ दासिमबो मेक्सिमाम दङ 70% दासिमबो जोंनि बिपिएफ हिसाबै भटार्स दङ जों बेखौ अलरेडि एनालिसिस खालामना मोनबाय बे हिसाबै जोंनि टीम आंजों लोगोसे आंनि मावफारिया बिराद खुसि दा जोङो जास्ट बिसोरखौ रिमाइन्ड खालामदोंल' बे हरनि आगोल मोनसे जोङो बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों आरोबाव जे बिपिएफखौ लाबोनांगौ बे खोथाखौ जिथु बिथांमोना गोसोआव दंखायो जों बिथांमोनखौ जास्ट ओरैनो इनफरमेसन बा बिसोरखौ ओरैनो माबा हिसाबै जोङो सावरायनाय हिसाबै बे प्रग्रामखौ लागासिनो दं बिथां राजिब कुमार ब्रह्म बा डेम'क्रेटिक कान्ट्रि बेवहाय बयहाबो राइट्स दङ खालि राजिब ब्रह्मल' नङा गोबां बेवहाय पलिटिकेल हान्जाया भट गेलेनो सेस्था खालामगोन बयबो नाजागोन बिथाङाबो सासे केन्डिडेट हिसाबै बिग्रा बे हिसाबै बिथाङाबो गावनि सेस्टाखौ खालामबाय थागोन जों मिथिगौ जोंनि जायगायाव गोबां मानसिफ्रा ओरैनो थांलाय फैलाय गासिबो नट अनलि जोंनि बनरगावल' नङा नोंथांमोना माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै श्रीरामपुरसिम बे रोखोम जयनिं ओरै जालाय जागासिनो दङ बा जादों आरो माखासे नो डाउट बे बोसोरबासोआव जोंनि दानि सरकारनि जायनाखि बेंनाय बहाय रांखान्थि साइडनिफ्राय गोबां उसुबिदा रायजो राजाफ्रा मागासिनो दङ बिनि खाथिराव हयथ' सोरबाया सासे सानैया एफा एनै मददनि थाखाय थांदों बहाय मेजर बिदि थाङाखै जेसेबां थांदों बिसोरो साबानि जायगायाव 100 जन देखायदों खिन्थु जोङो लगेनो थांफिननानै बिथांमोनजों रायज्लायदों बिसोरो जास्ट ओरैनो पेपाराव थानाय बादिल' खिन्थु प्रेक्टिकेलि जोंजोंनो दंजोबो सम जायोबा बिथांमोना गासिबो फैजोबगोन मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बुथ लेभेल प्राइमारि लेभेल आरो स्पेसियेलि जोंनि ब्लकनि जेनाखि टिम बिराद स्ट्रं बिथांमोनानो बिसोरखौ मोजाङै कन्ट्रल खालामगासिनो दं बिथांमोनहा खोथा होदों